खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोबाय फाइनाली आसाम सोरखारनि टारगेट 4 ग्रेड एबा क्लास 3 आरो क्लास 4 नि साख्रिया फैबाय आं एसे सिगाङाव नोंथांमोननो 4 ग्रेड एबा क्लास 4 नि साख्रिनि गासैबो डिटेल्सफोरखौ होखादोंमोन नोंथांमोना जुदि 4 ग्रेडनिखौ एप्लाइ खालामनो गोसो नोंथांमोना आंनि चेनेलाव थांनानै नायोब्लानो जाबाय स' बेहाय क्लास 3 आरो क्लास 4 होनना बुंदों बेखौनो आं टारगेट आरो 4 ग्रेड होनना बुंदों बेवहाय कनफ्यूज जानो गोनां जेबो गैया दै एखेसो मोननैबो स' बे जिथु अफिसियेल नटिफिकेशन बेयो टारगेटनि एबा क्लास 3 नि बेवहाय बेखौ मोनथाम केटेगरियाव राननानै होदों मोनसेया जाबाय डिग्री पासफोरनि थाखाय बेचलर डिग्री पासफोरनि आरो मोनसेया हायार सेकेन्डारि पासफोरनि आरो गुबुन मोनसेया मेट्रिक पासफोरनि मेट्रिक पासफोरनियाबो टारगेटनि लिस्टआवनो गोग्लैदों स' बेवहाय गासै मोनथामखौबो जुदि दाजाबजोबोब्ला टटेल 7690 टा भेकेन्सिस दङ 7690 स' फार्स्टआवनो आं नोंथांमोननो डिग्री लेभेलनिखौ बुंनानै होनि डिग्री लेभेलनिया मोनसेया सिम्पल डिग्री पासनि थाखाय होदों आरो मोनसेया लोगोसे 6 दाननि जिथु कम्पिउटारनि सार्टिफिकेट थानायफोर बिथांमोननि थाखायबो होदों आरो लोगोसे गुबुन स्टेन'ग्राफिनि सार्टिफिकेट थानाय लोगोसे गुबुन लाइब्रेरि साइन्सनि जों माने डिप्ल'मा थानायफोर बिथांमोननि थाखायबो राननानै होदों बेखौ जों जुदि डिग्री लेभेलनिखौ जुदि दाजाबजोबोब्ला टटेल बेवहाय 4055 एबा 4055 टा भेकेन्सिस दङ गुबुन मोनसेया जाबाय हायार सेकेन्डारि पासफोरनि हायार सेकेन्डारि पासफोरनिया सिम्पल हायार सेकेन्डारि पास जायोब्लानो जागोन जेरै आर्ट्सनिफ्रायबाबो जागोन साइन्सनिफ्रायबाबो जागोन कमार्सफोरनिफ्रायबो जागोन आरो लोगोसे साइन्सफोरनि थाखाय एक्सट्रा मोनसे लाखिना दोनो बिथांमोना स' हायार सेकेन्डारि लेभेलनियाव टटेल 3127 टा भेकेन्सिस दङ 3127 टा बेबायदिनो मेट्रिक पासफोरनि थाखाय जायफोरनाव ड्राइभिं लाइसेन्स दङ LMV मिनिमाम जिथु LMV माने ड्राइभिं लाइसेन्सआ फिसासिन होनना बुङोबा LMV जागोन ना बेवहाय थानायफोर आरोना थानाय हिसाबैनो जुदि नायोब्ला जायफोरनाव LMV दङ बिथांमोननि थाखाय 418 टा भेकेन्सिस एबा 418 टा मासिफोरखौ बिथांमोना लाखिना दोनदों बेफोर गासैबो टेन्टेटिभ होनना बुंदों आरो फाइनेल पजिशन को माने साननैसो उनाव दिहुनना होगोन गासैबो डिटेल्सफोरखौ स' बेयो मोनसे टाइपनि सर्ट नटिस होनना बुंजायो नोंथांमोना लोगोसे आरो मोनसे अफिसियेल नटिफिकेशन जेराव माने फुल डिटेल्स थाजोबगोन मा पोस्टआव बेसेबां भेकेन्सिस दं बेनिबो डिटेल्स मोनजोबखागोन नोंथांमोना स' बेखौ फेक होनना साननो हादे बेबो अफिसियेल नटिफिकेशनखा जास्ट डिफारेन्सआ जाबाय बेयो सर्ट नटिस आरो गुबुन मोनसे फैनो गोनाङा फुल नटिस बा फुल डिटेल्सनि नटिफिकेशन जागोन जों जुदि बैसोखौ नायोब्ला बैसोआ 18 निफ्राय 40 बोसोर बैसोनि गेजेरनि जानो नांगोन होनना बुंदों नाथाय जोंनि एसटिफोरा 5 बोसोर एक्सट्रा मोनबावो एखेखा स' बे हिसाबै 18 निफ्राय 45 बोसोर बैसोनि गेजेरनिफ्रा बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन लोगोसे PWD नि केन्डिडेटफोरा जायफोरा देहायारि जेंनाफोर दङ बिसोरनि थाखाय 10 इयार्सनि एक्सट्रा होगोन आरो लोगोसे एक्स सार्भिसमेनफोरनि थाखाय 2 बोसोर एक्सट्रा दङ डकुमेन्ट्सआव फट' आरो सिगनेचारखौ आपल'ड खालामनो नांगोन होनना बुंदों आरो लोगोसे एप्लिकेशन फिस जेबो गैया बेयावबो एप्लिकेशन फिस माने आगोलाव लादोंमोन नाथाय बे खनसेयाव थाइसेबो रां होनो नाङा एप्लिकेशन फिस लोगोसे एप्लिकेशन प्रसेसा मोननै टाइपनि जागोन होनना बुंदों मोनसेया जाबाय sebaonline.org आरो मोनसेया जाबाय assam.gov.in बेखौ नोंथांमोना 10 नभेम्बरनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन माने दिनैनिफ्रायनो एप्लाइ जाया बेयो 10 नभेम्बरनिफ्रायसो एप्लाइ जागोन आरो बेयो 29 डिसेम्बर 29 डिसेम्बरसिम जागोन स' बेनोमोन सेलेक्शन प्रसेसा गुबुन गुबुन टाइपनि जागोन फार्स्टआवनो रिटेन एग्जामा जागोन रिटेन एग्जामा जानायनि उनाव जिहेतु पस्टफोरा गुबुन गुबुन जायो नालाय जेरै कम्पिउटारनि सार्टिफिकेटबो बिदों बा स्टेन'ग्राफिनि सार्टिफिकेटफोर थागोन बा ड्राइभिं लाइसेन्स बिदों बेवहाय बेनि थाखाय ड्राइभिंनि स्किल थागोन स' बेफोरबायदि जागोन स' सेलेक्शन प्रसेसा फार्स्टआवनो नोंथांमोना जुदि बुंनो थाङोब्ला एग्जामा जाग्रोगोन एग्जाम जानायनि उनावसो गुबुन गुबुन जिथु टेस्टफोर बेयो जागोन आरो लोगोसे जों जुदि बुंनो थाङोब्ला आं अलरेडि नोंथांमोननो बुंनो हाखादों बेयो टारगेटनि साख्रि बेवहाय 7690 टा भेकेन्सिस दङ स' बेखौ मेट्रिक पासफोराबो एप्लाइ खालामनो हागोन हायार सेकेन्डारि पासफोराबो एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे ग्रेजुवेसन कमप्लिट खालामनायफ्राबो एप्लाइ खालामनो हागोन बेवहाय जेबो फरायनायनि लिमिटनि खोथा गैया नाथाय 4 ग्रेडनियाव अनलि माने हायार सेकेन्डारिसिम फरायनायल'आसो एप्लाइ खालामनो हागोन 4 ग्रेडनि साख्रिखौ आं बुंदों दे नोंथांमोननो नाथाय गुबुन बेहाय टारगेटनियाव जेबो रोखोमनि हेंथा होननाय गैया एडुकेशन क्वालिफिकेशननि खेत्रआव 4 ग्रेडनियाव क्लास 8 पासनिफ्राय हायार सेकेन्डारि पासनि गेजेरनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन स' एप्लाइआ दानो जाथ'वा
10 नभेम्बरनिफ्रायसो जागोन आरो बेयो 29 डिसेम्बरसिम थागोन स' फुल जितु डिटेल्सनि नटिफिकेसन मोनसे जिहेतु ओंखारबावगोन स' बेखौ नोंथांमोना नेयोब्लानो जाबाय जेराव पस्ट विथ जितु भेकेन्सिस बेयो थानायनि सम्भाबनाया दङ आरो लोगोसे बेसेबां दरमाहाफोर थागोन बेफोरनि गासैबो डिटेल्सफोरानो थागोन स' दासिमनि थाखाय बेखिनियानो थेंक इउ फर वाचिं